Hi everyone, welcome back to my channel and welcome back to another vlog. नोंथांखौ दिनै गोदान ब्लगाव आरो फिन बरायफिनबावनो थाबाय। ओमफ्राय दिनै आङो लकडाउनावहाय मा खालामनानै थानो आरो गरमबो बोथोरा बिनिखायनो मोनसे ब्राइडाल मेकआप लाबोनो नागिरदों। नोंथांमोना नायनो गोसोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय जोबजासिम। ओरैनो जास्ट सिम्पल आरोना ब्राइडाल मेकआपआ। बेनिफ्राय बानायजाग्रा सोर नोंथांमोना दसे उनाव नुगोन। अब्ला आं भिडिअखौ बेखिनियाव स्टार्ट खालामसै। अब्ला नायलांदो। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number. Fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And through the highways, and on we'll go.
bungai gauni sikela nengagै लोगोनाव हरनाया नोंनावसो नांहैफ्लांदों bungai gauni sikela nengagै लोगोनाव हरनाया नोंनावसो नांहैफ्लांदों मा गामियागै नोंनालाय मा गामि मा गामियागै नोंनालाय मा गामि मबाइलजों बुंहर नों थारला थुरला WhatsAppआव फोरमाय नों सिरि सिरि मेगननि नोजोराव फार्स्ट टाइम नोंखौ नोजोर नांबाय गोसोनि मन्दिराव एनि टाइम नोंनो जायगा दोनबाय नों आंनि गिबि नोजोर होनाय बेनो आंनि फार्स्ट टाइम प्रप'ज खालामहरनाय नोंनो आंनि गिबि नोजोर होनाय बेनो आंनि फार्स्ट टाइम प्रप'ज खालामहरनाय दासि नों गिनो नाङा नोंल' आंनि खोथाखौल' गोसोआव ला ओमफ्राय लोगोफोरनि दा जोङो एसे फट'शुट लानो फैदों खालामबाय थाबानो जाबाय भिडिअखौ देग्लाय बैसागावनो नोमा फाजों रायज्लायनानै नोंखौ लायगोन देग्लाय बैसागावनो नोमा नाव सोंनानै देग्लाय बैसागावनो नोमा नामफाजों रायज्लायनानै
देग्लाय बैसागावनो नोमा नोमफानाव सोंनानै Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. Storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. आनै जायो आंनि दा नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो माबायदि नुदों कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय नोंथांमोनजों बेनो आंनि फार्स्ट टाइम माने इउटिउबावहाय आरो शेयार खालामनाया ब्राइडेल ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों नायनानै कमेन्टआव लिरना खोथा हरबानो जाबाय आरो भिडिअखौ जुदि नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ गाइस बाय बाय